बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो। Hello guys, welcome to my to channel. नोंथांनि थाखाय फिन खेबसेयाव आं गोदान भिडिअ लाबोबाय। अननानै नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नोंथाङा आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनानै। बिदिब्ला आं भिडिअखौ जागायनोसै। आरो लोगोफोर, दासान्दि ससियेल मिडियाआव ओरैबायदि दावराव जानानै दं आरो ना लोगोफोर, भिडिअखौ अननानै जोबजासिम नोंथाङा आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम दिन्थिलांसै आरो ना। नोंथाङा भिडिअखौ नायनांगौ, स्किप खालामनानैसो भिडिअखौ जोबजासिम नोंथाङा आरो स्किप खालामनानै नायोबा नोंथांमोना बुजिनाय नङा, जेबो बुजिनाय नङा आरो ना लोगोफोर। नोंथांमोना स्किप खालामगासिनो भिडिअखौ जोबजासिम नोंथाङा। बिदिब्ला आं भिडिअखौ जागायनोसै ना। स' लोगोफोर, स' लोगोफोर, ससियेल मिडियाआव ओरैबायदि भाइरेल जागासिनो आरो ना। नोंथांमोनाथ' रंजालि नार्जारिखौ बयबो मिथिखायो जानांगौ बा सिनायखायो जानांगौ आरो ना। बिथांनि माने फट'खौ सोरबा एडिट खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। बेखौ दासिमबो मिथिनो मोनाखै सोर जाखो बेखौ। बिथाङा माने बेखौ हमनो मोनबाबो ओरैबायदि माबा जागोन होननानै बिथाङा माबा फोरमायदों आरो ना। नोंथांमोना भिडिअखौ नायदो, आं बिथांनि भिडिअखौ ससे दिन्थिनोसै आरो। मोनानि हर गेजेर समाव बाथो आरो ना। बिथाङा माने उसुखुथु उसुखुथु जादों, गोसोआ माने उन्दुनो हायाखै ना मानो। बिनि थाखाय बियो भिडिअ बानायदों आरो बे समावनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो ना मा होनो। Let's go टेन टेन। Hey, y'all, come look at this. बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो। खालामनाय जाबाय आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो। बिसोरो ना बे बदियाथ' ओरै बे आखान्थिया बे आंनिखा, ओमफ्राय बे गेजेराव होनाया लांदां खालामनानै आंखौ खुजालिथां खुरु गोनांथां बिखा गेजेराव बिदि होनानै होबावबाय। बेबायदियावनो मानसिफ्रा माने बिदि माबा माबि सोदेरलाबायनानै होनायावनो बिदियावनो मानसिया थैनो गोनां जायो। बिदियावनो मानसिफ्रा दोदो दादा थैलाबायो, न'खरनि मानसिफ्रासो हांमा थालाङो। खिन्थु माने आंहा बे फट'नि सायाव बुंनो सानदों आरो आंनि नैबे आरेन माला गाननायखौबो खोमोरनानै दस्रा खुजालिथां बालथां माला सोनानै होदों आंनि माबायावहाय। बिराद रागा जोंनो ओंखारदों आं। नै आङो उन्दुनो ओंखारलायाखै, आं माने रागा जोंनो ओंखारनानैनो भिडिअखौ बानायनाय जाबाय। बेबायदि खालामनाङा आरो बे मानसिखौ मोनोबाना गवा बे मानसिया, मिथिबाय? जानला मोनला आन्दां मोन्दां आन्दां मोन्दां बेफोरबायदि मालायनि फट'खौहाय बेबायदि सोदेरनाङा। आङो बे फट'खौहाय स्क्रिनावहाय होनानै होगोन आरो रावबो हरनाङा। बे आं नङा। बे फट'खौ नायनानै सिनाया नामा? आंनि फटकजों आरो बेबायदि माने आंनि माबाखौहाय मालायनि मोदोमखौ गेजेराव सोनानै होदों, माने खुजालि गोनांथां बालथां। आंनि बिखायाव बेबायदि खुजालि दं नामा? फैनानै नायफै। अरे, कहना क्या चाहते हो? खाथियाव आंनाव बेबायदि गैया, मिथिबाय? आरो आंनि सब समाय आंनि गोदोनायाव आरेन थायो, मिथिबाय? दुगैबाबो खुबावा आङो, मिथिबाय? आरेनखौ। आरो आं बेबायदि खुजालि गोनां बायदि मालाखौ गानगोन नामा? खाथियाव बोलालायनानै नाय, जुम खालामलायलायनानै नंखाय सानदोंबा आं बेफोरबायदि गानो नामा? गोदाव सोरावनो बेबायदि मानसि नङा आङो। रागा जोंनो ओंखारो आङो, मोनाबाबो आङो भिडिअ खालामलायथारबाय। नै आंखौ बेबायदि जानला मोनला जानला मोनला आन्दां मोन्दां आन्दां मोन्दां भिडिअ खालाम, फट' बिदि माने एडिटिं खालामनाङा। खुजालि गोनांथां मादां बिखा गेजेराव आरो मालायनि मैला मैथा मैला मैथा बिखा गेजेराव होना होदों। बे आखाया हले थिग, खिन्थु मानो लांदां खालामखो? मानो लांदां खालामनांगौ मालायनि फट'खौ? नाय, नैबेसोमोन आंनि फट'आ, होनानै होखादों आङो, स्क्रिनाव होनानै होदों आं, नायनानै ला। जोङोलै आंना बाराखौबा आरो बेबायदि दा खालामखा। सिखारलायनानै भिडिअ खालामदों आङो। वाटसेपाव जायनो मोनो जायनो मोनो बेनो हरबाय थायो। सिनाया नामा सोदेरना होनायखौ? बिखाया सोरबा खुजालि गोनां जायो नामा? माननाय गोनां खुजालि गोनां जायो नामा? आंना बिदि खुजालि दंबाथ' मान बुंलाबायजोबसिगौ। जानला मोनला जानला मोनला बेबायदि खालामनाङा, मिथिबाय? सिनाया नामा? लासिं सिंनो मानसिफोर भाइरेल जाबा आं भाइरेल जायो नामा? जानला मोनला बेबायदि कमेन्ट हरनाङा, मिथिबाय? रागा जोंखायो आङो। सोरबाहा सोरबा मा जादों माबा माबि होनफाला जोब्बाय मालायखौ। आरो कमेन्टआवहाय बिदि जानला मोनला जानला मोनला फैनानै होनफैलाबायनाङा जानला मोनला। आरो गोबांथार खोथा बुंनांगौ दंबावो आंना। अच्छा, ठीक है। आं रागा जोंनानै बुंजोबनोसो गोसो जाबाय, बुंगोनबो आंना। माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिथिगौ? जों सिनेमा गायो, बै प्रडिउसारा लिंहरो। जोङो थाङो, लोगो मोनो, बेयावल'सो लोगो मोनो। आं बिनि खोथायै आं मा मिथिगोन? बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि माबा माबि होननानै। मजा आया। आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों, मिथिबाय? शुटिंआवल' लोगो मोननाय, शुटिंआवल' लोगो मोनलायो जोङो, शुटिं समावल'। तू समझा? हाँ, नहीं, तू समझा नहीं। जों माहायबा जानला मोनला बेरायहैगोन नामा? मालाय हिनजाव गोनां, बिसि फिसाय गोनांखा। जानला मोनला जानला मोनला बिदिखौ सुखुवालै आङो। जानला मोनला कमेन्ट हरनाङा। नंखाय सानदोंबा थौ टेस्ट खालामहै। जोंफोर बेबायदि जानला मोनला जानला मोनला मालायनि फिसायफोरजों बेबायदि जालाबायग्रा बिदि नङा जोङो। बिदि आन्दां मोन्दां कमेन्ट हरनाङा। आरो फट'खौथ' बिराद रागा जोंखाबाय आङो। आन्दां मोन्दां, आन्दां मोन्दां, आन्दां मोन्दां एडिटिं खालामलागासिनो दङ। बेफोरबायदियावनो थैलाजोब्बाय जोंनि बर'फ्रा, बर' फिसाफ्रा लस जालाजोब्बाय। बेबायदि खालामनाङा ना। सासेल' थैयाखै, गोबांथार थैदों नोंसिनि बिदि जानला मोनला जानला मोनला एडिटिं खालामनायावहाय। आं सुखुवा बांद्राय। लोगोफोर, आं भिडिअखौ बानाय गोलाव खालामनो सानला, बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना जुदि फुल नायनो गोसोबा आं बे डिसक्रिपसनाव होनाय दङ, बेखिनियाव नायनाय जाबाय आरोना लोगोफोर। बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय, दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, आंनि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहरनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो नोंथांमोना लोगोफोरनि शेयार खालामना बेबायदिनो भिडिअ नोंथांमोना लाबाय थागोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय लोगोफोर।